खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दुलाराय बर' फरायसा आफादनि जाफुंसारनाय दुलाराय बर' फरायसा आफादा लुबैनाय बायदि बा दाबि खालामनाय बायदि गवालपारानि दुधनायाव बर' सिख्लाफोरखौ जिनाहारि खालामग्रा आरो हिरण्मय खाख्लारिखौ बुथारग्रा दुथांफोरनि न'खौ जेसिबिजों सिफायनाय जाबाय थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव रायजो राजा आरो माखासे आफाद गौथुमफोरनि दाबि खालामबोनायाव गोख्रों राहा लानो गोनां जाबाय आसाम सरकारा दुथांफोरनि न'खौ गंफानि उनाव गंफा फारि फारि गासै गंब्रै न'खरखौ जेसिबिजों सिफायबाय प्रशासना गोबां पुलिस प्रशासन लानानै आरो गोख्रों रैखाथि होनायनि गेजेरजों गुबै दायनिगिरि धनालि तालुकदारनिफ्राय लानानै बे जाथायाव लोब्बा थानाय दुथांफोरनि न'खौ गंफानि उनाव गंफा जेसिबिजों सिफायनाय जाजोब्बाय दुथांफोरनि न' सिफायनायखौ लानानै प्रशासननिफ्राय फोरमायथिदों दि बिसोरो सोरखारनि हायाव आयेन बेरेखायै न' लुनानै थाबोदोंमोन आरो बेनि थाखाय नटिसबो हरनाय जाखादोंमोन ओजोंहाय दुथांफोरनि न' सिफायनायखौ लानानै बर' रायजो राजाफ्रा गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों लोगोसे दायनिगिरिफ्रा जाहाथे फासिनि साजा मोनो आरो भुगिनांनाय न'खरा जाहाथे सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हायो बेनि थाखायबो मिजिंथियो दुखुनांथाव रादाब सासे 1.5 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'आ दैजों बुखारलांजानो गोनां जादों अनश्री बसुमतारिया दैजों बुखारनानै थैनो गोनां जादों 1.5 बोसोर बैसोनि अनश्री बसुमतारिया जेबोखौनो मिथिया दि बिथाङा दैजों बुखारलांजानानै थैनो गोनां जानो हागौ आरो थैनाया मा बेखौबो जेबो मिथिया बिथाङा गेलेबाय थानाय समावनो दैयाव गलांदों आरो दैया बेसेबांबा गोजानसिम बुखारलांदों जायजों थैनो गोनां जादों अनश्री बसुमतारिया बे दुखुनांथाव जाथाया तामुलपुरनि 1 नं नागापुराव जानो मोन्दों गथ' थैनाय जाथायखौ लानानै न'खरनिफ्रा लाथ्र'हायै दुखु मोननायखौ फोरमायथिदों गाव पन्चायतनि सेक्रेटारि चन्द्रकान्त दासखौ बुथारनाय जाथायाव बिथांनि बिसिनिनो आखाइ दङ जाथायजों लोब्बा थानाय गासै 7 बर'फोरखौ पुलिसा हमबाय फोरमायथिनो गोनांदि बङाइगाव कासिदबायाव सा गलायावनो गाव पन्चायतनि सेक्रेटारि चन्द्रकान्त दासखौ पिस्तलजों गुलि गावनाय जाथाय जादोंमोन बे जाथायनि उनाव दायनिगिरिफ्रा सोर बेयो मोनफानि उनाव मोनफा सोराङाव फैबाय चन्द्रकान्त दासनि बिसि आरो बिबोनाङानो सोलो खालामनानै बुथारहोदोंमोन चन्द्रकान्त दासखौ पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला गोबां नायबिजिरनायनि उनाव आरो सोंनाय फिननाय लानायनि उनाव बे दायाव दासिम 7खौ एरेस्ट खालामबाय चन्द्रकान्त दासनि बिसि नीलिमा कछारी आरो बिथांनि बिनानाव बिनिमा कछारी बिथांमोनहानो सोलो खालामनानै चन्द्रकान्त दासखौ बुथारहोदोंमोन बिथांमोनहा गिबियाव मनज बसुमतारिनो नोगोद 2 लाख रां होदोंमोन बेनि उनाव जुनेल दैमारिया डिमापुरनिफ्राय 7.65 mm पिस्तल बायनानै लाबोदों बेनि उनाव पिस्तलखौ साग्रा नार्जारिनो होदों बेनि उनावनो बिथांमोनहा चन्द्रकान्त दासखौ गावथारदों पुलिसा फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिथांमोनहा बारग' एनडिएफबिनि सोद्रोमा फोरमान बे बुथारनाय जाथायाव नीलिमा कछारीखौ अभयापुरीनिफ्राय एरेस्ट खालामदों बिनिमा कछारीखौ गवालपारानिफ्राय एरेस्ट खालामदों ओजोंहाय मनज बसुमतारी जुनेल दैमारी आरो साग्रा नार्जारिखौ गुवाहाटीनिफ्राय एरेस्ट खालामदों आरो ज्योतिष दैमारीखौ शिलंनिफ्राय एरेस्ट खालामदों मेन्स T20 वर्ल्ड कापआव भारतनि हान्जाया गावसोरनि रोंगौथिखौ दिन्थिनानै देरहासार जानो हानायनि थाखाय BCCIनिफ्राय 125 कौटि रां बान्था होनो थाखाय फोसावबाय 17 बोसोरनि उनाव मेन्स T20 वर्ल्ड कापआव भारतनि हान्जाया साउथ आफ्रिकाखौ फेजेननानै देरहासार जानो हादों फोरमायथिनो गोनांदि बार्बाडसनि केनसिंटन ओभेलआव T20 वर्ल्ड कापनि फाइनाल गेलेनाय जादोंमोन जेराव इन्डिया आरो साउथ आफ्रिकानि गेजेराव फाइनाल गेलेनाय जादोंमोन बेयाव भारतनि हान्जाया 176 रान बानायनो हादोंमोन आरो साउथ आफ्रिकानिया 169 रान बानायनो हादोंमोन 7 रान फारागथिनि गेजेरजों भारतनि हान्जाया देरहासार जानो हादोंमोन आरो मोनसे जारिमिन सोरजिदों थांनाय 17 बोसोरनि उनाव मेन्स T20 वर्ल्ड कापआव भारतनि हान्जाया देरहासार जानायखौ मोननो हादों विराट कोहली अक्षर पटेल बिथांमोननि गोख्रों गेलेनायावनो भारतनि हान्जाया बे देरहासारनायखौ मोननो हादोंमोन दानिया सोरखारि डक्टरफोरा प्राइभेट हस्पिटालाव प्रेक्टिस खालामनो मोननाय नंला डिउटी समाव जायखिजाया सोरखारि डक्टर आरो फेकाल्टिसफोरा प्राइभेट नार्सिं हम बा हस्पिटाल बा फसंथानफोराव प्रेक्टिस खालामनो मोननाय नंला बरपेटानि फखरुद्दीन आली आहमेद मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दावबायहैनायनि उनावनो बे बिथोनखौ होदों आरो बेनि थाखाय जाहाथे डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिसेस आसामा प्राइभेट हस्पिटालफोरखौ बिथोन हरो बेनि थाखायबो बुंथिदों बेनि अनगायैबो जइन्ट डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिसेस अफ आसामा प्राइभेट हस्पिटालफोराव जाहाथे गेजेर गेजेर बा सम सम इन्सपेक्शन खालामो बेनि थाखायबो गिबि मन्थ्रिया बिथोन होदों डिउटी समाव सोरखारि डक्टरा जुदि प्राइभेट हस्पिटाल बा नार्सिं हमाव खामानि मावोब्ला आरो बेयाव जुदि हमजायोब्ला प्राइभेट बा सोरखारि नङै देहा फाहामसालिनि हेंथायैबो आयेननि गोख्रों राहा लानाय जागोन मानोना नेमखौ फालिनाया सोरखारि नङै देहा फाहामसालिनिबो बिबान दं होननानै फोरमायथिदों
आरो इन्सपेक्सन खालामनायनि दान मोनफ्रोमबोनि रिपर्टखौ जाहाथे होयो बेनि थाखायबो बिथोन होदों। बेफोरनि थाखाय आसाम गभर्नमेन्टनि मेडिकेल एडुकेसन एन्ड रिसार्च डिपार्टमेन्टनिफ्राय हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टनि कमिशनार आरो सेक्रेटारिनिसिम बिथोन हरदों। नाइजेरिया हादराव गुबुन गुबुन मोनथाम जाथायाव सा 18 सुबुंनि जिउ खहा। आइजो सुइसाइड बम्बारफोरनि गाग्लोबनायाव सा 18 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 30नि गोबाङा जोखोम जादों। नाइजेरियानि बर्न स्टेटआव आइजो उदखारिफोरनि गाग्लोबनाय मोनफानि उनाव मोनफा बमजों बिरखारहोदों आइजोफोरा। गिबियाव जुलि जाबाय थानाय मोनसे जायगायाव बम बेरहोदों, नैथियाव देहा फाहामसालियाव बम बेरहोदों आरो थामथियाव थैनायनि जोबथा बिदाय होनाय समावनो बम बेरहोदों, जायजों सा 18आ थैनो गोनां जादों आरो 30नि गोबाङा जोखोम जानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला इस्लामिक स्टेट ग्रुप IS उदखारि हान्जानि ब्रान्च बक' हाराम मुंनि उदखारि हान्जायानो सुइसाइड बमनि गेजेरजों गाग्लोबदों। बे उदखारि हान्जाया आइजोफोर आरो उन्दै हिन्जावसा गथ'फोर बा फरायसाफोरखौ थांखिनानै लांखारो आरो लांखारनायनि उनाव बेबायदि बम बेरहोनायनि खामानियाव बाहायो आरो बे उदखारि हान्जानि गाग्लोबनायजों दासिम सा 35,000नि गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों आरो 1,500नि गोबां फरायसाफोरखौ बे बक' हाराम मुंनि उदखारि हान्जाया लांखारनायखौबो रिपर्टआव मोननाय जादों। जायनाखि नाइजेरिया हादराव थाव मोनो बेनिखायनो थाव दिहुनग्राखौ गावसोरनि आखायाव लानो थाखायनो गाग्लोबबाय थायो होननानै रिपर्टआव मोननाय जादों। रायजोआव दा दैबाना जानायनि सम। मोनफ्रोमबो बोसोराव दैबानानिफ्राय बारग'नो हाया आसामा। आसामखौ दैबानानिफ्राय उदां खालामनो थाखाय बिजेपि सोरखारा रादाय होदोंब्लाबो फेलें जानो गोनां जादों। आफां आसामनिफ्राय लानानै खर'सा आसाम जेरावबो दैबाना जादों। दा चिरां जिल्लायावबो दैबाना जादों। भुटानाव गोबां अखा हानायनि जाहोनाव चिरां जिल्लानि माखासे ओनसोल आरो गामिफ्राव दैबाना जादों। आइ दैमाया देरनायनि जाहोनाव चिरांनि बेंटल, मादारपुर, सारागाव, देबरबिल, नेपालपारा, नांगलभाङा, शिशुबारि आरो माखासे गामिफ्राव दैबाना जादों। दैबाना जानायनि थाखाय जानाय लोंनाय आरो थानायनि जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों सुबुंफोरा। बेनि अनगायैबो जिब-जुनार, दाउमा दाउसाफोराबो खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों। थांनाय साननैसो सिगां क'क्राझाराव साननि समावनो रां लुथिनाय जाथाय जादोंमोन। क'क्राझार जेडि र'डआव थानाय एक्सिस बेंकनि साखाथियावनो रां लुथिनाय जाथाय जादोंमोन। LICनि रांखौ बेंकआव दोननो फैनाय समावनो माखासे दुथांफोरा रां थानाय बेगखौ सेख'नानै लानानै खारदोंमोन। बे जाथायाव दासिम 4खौ एरेस्ट खालामनो हाबाय होननानै फोरमायथिदों आसामनि DGP JP सिंह बिथाङा। 34 लाख रांनि मादाव 21,50,000 रांखौबो मोनफिननो हाबाय होननानै फोरमायथिदों आरो बे जाथायाव माखासे दायनिगिरिफ्रा खारखोमानानै दङ, बिसोरखौ हमनो थाखाय नाजानाय जागासिनो दं होननानैबो मिथिहोदों। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। काजलगावनि MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गेदेर अफार लानानै फैदों। अफारफोरा जाहैबाय जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटि बायोब्ला नोंथाङा मोननो हागोन सिलिं फेन, लोगोसे गंनै हेलमेट मोनफानो हागोन। बेनि अनगायैबो SP 160cc मटरसाइकेलखौ बायोब्ला 3,000 रांसिम केशबेक मोननो हागोन। बेफोरनि अनगायैबो गोरलैयैनो आरो खम इन्टारेस्टआवनो फाइनान्सआवबो मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा बायनो हागोन। 15,000 रां डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंथाङा जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। जुदि नोंथाङा गोदान कास्टमारब्ला गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनो हानायनिबो राहा दं आरो सोलायनायनि बेलायाव 1,000 रां केशबेक मोनफिननो हागोन। लोगोसे वारेन्टिखौ 5 बोसोरसिम होनाय जादों। बेनिफ्रायबो देरसिन खाबु दंबावो काजलगावनि MMH हन्डा श'रुमाव। नोंथांनि सिबिल स्क'रा मोजांब्ला, अदेबानि नोंथाङा बेंकनिफ्राय लन लानायनि उनाव लनखौ मोजाङैनो सुख'बोनायनि रेकर्ड दंब्ला, नोंथाङा थाइसेबो रां होग्रालासे गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। नोंथाङा जुदि बेफोर खाबुखौ लानो सानदोंब्ला गोख्रै खालामदो, मानोना अफारा 14 जुलाइसिमल' थागोन। खौरां लानो थाखाय 8720957824 नङाब्ला 7002252878 बे नाम्बाराव फोनांजाबनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।